हेल' लोगोफोर, खुलुमबाय बयखौबो। नै बेसेबा गोबावनि उनाव आं मोनाबिलियाव दिनै ब्लग बानायदों। बानायदों, दा टाइमा जाबाय 5:45। ओमफ्राय मोना मोना, ओमफ्राय न' रुमावथ' गरम गरम, माबा फेन सालायबो गरम गरम मोनसै। ओमफ्राय बाहेरायाव जा बार बारगासिनो दं आरो सिउ सिउ खोलो खोलो। बाहेरनिफ्राय खोमसि जाबाय, लाइट लगायखायनो गेटनिखौ लगायना होनोसै। सेथ्लायाव बाबुलाबो दङ, गेटनिखौ होना होबाय। नै लामानि गेटनिखौल' लगायबाय, ओमफ्राय असालनिखौ लगायथ'वाखै आरो बाराबो अखा हागोन खोमा। नै खोमसि जादों, सोनाब साइडखैथि ओरै खोमसि जादों आरो मोलेले। लोगोफोर, बेयावथ' लाइट गैखा। ओमफ्राय बुंखानोसै लोगोफोर, सोरबाफोर जुदि आंनि चेनेलाव गोदान फैदोंब्ला प्लिज अन्नानै साबस्क्राइब खालामनानै हो। भिडिअखौ मोजां मोनोबा जोबजासिम नायलांदो लोगोफोर। बोथोराबो अखा हानोबो हागौ दा हराव। अखायाथ' हाथाराखै बा जिबायदि सान्दुं सान्दुं जाखासिनो खाननैसो माने। ओमफ्राय माबादो नै सासे मालाय हरावनो साइकेल सालायनानै बारा ख्लाब ख्लाब ख्लाब, माने सेथ्लानिफ्रायनो भिथोराव औ थांनो बालायनाय मोन्दों आरो न' सिङावथ' फेननि हावा जाबायानो थाबाय फुरा फुंनिफ्रायनो। सान्दुंबो गोसा, बारबो बारा गैबाङामोन। ओमफ्राय दासो ओमफ्राय बार बारगासिनो दं आरो ख्लाब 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 ख्लाब। खोमसि जाबाय, असालिनि लाइटखौ लगायनानैसै रुम बेखौ लगायबाय आरो ओइ खावसेखै मोफ्लामबाय दङ। ओमफ्राय ओरै सानजा साइडनि खैजानि दरजाखौ खुलिना दोनदों नालाय, बारा ख्लाब ख्लाब हाबफैगासिनो आरो। न'नि लाइटफोरखौ लगायबाय। नैखिजा जादों सानजा साइड, सानजाहा। नैखिजा लाइट होआखै, नै इयाव न'खरसे दं। नै खिजा दासो जना दंमोन आङो। खोलो खोलो बार बारगासिनो दं आरो खोमसि लोगोफोर। नै बार बारगासिनो दं, नै खोमसि जाबोगौ। न'खैजा फैदों आङो, बा बारा जा स्लिउ स्लिउ मोजां नांदोहाय। बाहेराव खोमसि जानोसै, अखा फैनो हागौ। अखा हाना होबाथ' मोजां मोनगोन लोगोफोर, माइफोरा बाय माने अखाबो। सानजौफुआव आङो सानावनो दिनै अहर दालि आरो बुट दालि ओंख्रिबो जादोंमोन। ओमफ्राय बिखौ आङो अलप दोननानै फिसायना दोनखाबाय सानावनो, सानावनो फिसायना दोनखादोंमोन आङो। ओमफ्राय नै माबायाव फ्रिजआव सोना दोनदोंमोन, फानलु होदों, ओमफ्राय पियासबो होनानै फेसायना दोनदों अहर दालि आरो बुट दालिनि। ओमफ्राय दिनै माने फुलुरि बनायना जानि आरो लोगोफोर। आवगायफोरथ' बिदिनो बानायना जायोमोन, ओमफ्राय गोबाव जाबायमोन बानायना जाथाराखैमोन। ओमफ्राय दिनै बनायना जानोसै, जानो लुबैदों, साहाबो लोंनोसै। ओमफ्राय आं बिखौ गलायना लानि, संख्रि होआखैनो, आलु गुन्दैयावल' होगोन। गलायना लाग्रोनोसै होमबा लोगोफोर, दा देखायबाय थासिगोन ना। यानो ओमफ्राय बिनि उनाव आङो नै थावा इयाव दंखायोमोन ना सिगांनि, ओमफ्राय अलप होबावना होबाय। ओमफ्राय नै दुंथ'वाखैनो आरो ओमफ्राय बेखौ गलायना लानोसै आङो। नै नोंनो मा नांगौ? नै आं सिङाव थाबाथाय फैबाय थागोन, माबा जानाय लोंनाय माबा बानायनो मा नांगौ हा मा जानाय लोंनाय नागिर फैबाय थागोन आरो मैगंसो बियो राननांगोन। उसुंनि नै आं उसुंनि खिरखिखौबो खेवना लादों, माने बार हाबफैनाय माने गरम खब जाजोबो ना खिरखि फांना दोनबा। ओमफ्राय खिजा बारबाय थागोन। ओमफ्राय न'खै लाइट दं आरो खोमसि मोनसे लगायना दोनदों। ओमफ्राय नै दुंबाय सारायाबो, बेखौबो अन खालामखाबाय। ओमफ्राय नै होना होनोसै आरो हरबाय। थावा नांबावगोन मानो लोगोफोर, रिफाइन थावदो एवबा बाहाय मोजांसिन जायो, मानोना जानाय थावजों मोजां। माने रिफाइन थाव गोबाव जाबाय लाबोनायानो, जानाय जाथ्राखै जोंहा। रिफाइन थावा मोजांसिन जायो सिथा माबा माबि एवनायफोराव। नै लोगोफोर, बानायबाय, जिखिनि बानायनांगौ बेखौ बानायजोबदों, बानायजोबदों दोनबोबाय। ओमफ्राय निमकि लाबाय मोननै, ओमफ्राय जिलापि मोनसे। साहाखौ गुदुं खालामबावबाय आरो लुना लानोसै। सामनि आङो स' रेडि आंनि साहाया, लोंहैनोसै होमबा लोगोफोर, लांबाय थानोसै। सस होना लाबाय, बाराबो एसे बिखिजा ख्लाब ख्लाब जादों, बेयावनो जना लोंनोसै आरो। इखिजा फारसेखै लाइटखौ होआखै आं, खोमसि जाना दं। ओमफ्राय बारा ख्लो ख्लो बारनायखाय इखिजा जबाय आङो। जाना नायनोसै माबायदि जाखो। सस लाबाय, गोलैलांबाय। लापि जाबाय बारा। लापि निमकि बार लाबाय आङो, गरमथार मोनदोंना खनल'। गरम बेनि सायाव गरम गरमनो गरम साहा लोंनो हाबाय, गारनोबो हाया गाइखेर साहा। फुरा फुङावबो लोंबाय थानाय जायो, सानफ्रोमबो लोङोबा माने मलाबा सानाव जुफुआवबो थोनै लोंनो हादों। ओमफ्राय दाबो खेबथाम जासिगोन आरो गेस्टिक जायो। गाइखेर साहा लोंबाथ' गेस्टिक जाखायोनो, थेवबाबो गारनोनो हाया, साहाखौनो लोंबाय थानो लुगैयो। लोंखांबाय आरो लोगोफोर, बारा दासो बारलायबाय, थाबथालाय बारलाय बिदि जाबाय दं। ओमफ्राय गोलोमनाय मोनबाय, गरम मोनदों साहा लोंनानै। लाइटखौ लगायदों इसाबो। ओइ खावसेखै नै मोफ्लामगा थांनोसै लोगोफोर, खेंना हरबो जाबाय नालाय, खेंना दोनबाय थाथ'ला, उन्दुलाबायनोसै। बारा फेनाबो सलायबाय दङ, थेवबो आं फेनाव थानाय जायाखै, गरम मोनदों। खिरखि माखा खेवजोबना दोनदों। नै जोंहानि दालिम बिफाङा गोजौ जाबोबायानो, साइड साइडनिखौ दानना होबाय थायो आङो। आयदै इयावनो दं फांसेयाबो मा बिफां, खोरदै बिफांसो नामा, हारसिंनो माबा फांसे माबा रज'दो। मोफ्लोमनायाथ' मोफ्लोमबाय दं, हागोन ना हाया मिथिना मोनला आरो, हामफ्लां खुख्लुब जाबाय दं। बाराबो हिउ हिउ नै बारगासिनो आरो। हरमानि बेसे खारथिंनानै गाख्रावबाय दं फौ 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 फौ। माने लाइटआ हराव भल्टेजआ खम जायो, हसालिनिया लाइट दानो जोंबांनो नागिराखै। नै इदिया पहर जासिनो, ओमफ्राय फिसा फिसा लाइट दङ इयाव होनाया जोङाखैनो। होमबा लोगोफोर, दिनैनि ब्लगखौ बेखिनियावनो दोनथ'नाय जासिगोन। नेक्स्ट गोदान ब्लगाव लोगो मोनलायगोन। होमबा बाय बाय।